Ang baru je masa subaka baru bicara catung, ke ani ବ୍ୟক্তিগত angke subaka, tei sorkari babe, okate cini mantai tonggo, jabaro urugi najar ngaku nani, ani oru fan tong bisa fan tong, fan hoite ang baru coba nai, najan besi coba mana, abang coba itu sudu cini phone sono sini ya, ang jo kaje nau sai mana, kaje tribal welfare minister, ani oru hajar baru tanggo, ang baru bu coba, je mansak, je sistem tongsak. सरकारि भावे आं चुबाय दंगो तै अ सारामबो सुबो चिनि सरकार को दाल फाइमेन्ट परेबो जों ताबो वान सय दंगो जों बुसंबो सालायखा जों फाइने अ बसर बिसिङनो जों प्राय 10,000 प्राय 20,000 चाकरी जों रेना बागै ताबो जों तयरिं दं पेपार खाइ दंगो जत डिपार्टमेन्ट न निनि एजुकेशन हन्दी निनि फरेस्ट हन्दी निनि पीडब्ल्यूडी हन्दी पुलिस डिपार्टमेन्ट हन्दी जत डिपार्टमेन्ट न Bangma tau khali tongo us arago जों चाकरि ना बागै जों जातियाव तो चेष्टा खाइ दंगो जों 15-20,000 चाकरि जों रेना बागै जों ताबो तयरि खाइ दंगो आबां कयनाय चिनि चिक्लाराव बेसेबा जों साइमानो आं काहके साइमानो गुबुन दफां बर' खाया जोंके चाकरि नांगौ जों बेबसा खाइ जों चारमाया बैनि दफान बर' खाय बेबसा खाइ चाव मोनथान स्कुप दंगो बरनथाने रांबो दंगो बर' खाइमानो किन्तु तिनति बोसोराव कमायदों उमाया गावसोर वानसक जा अब आं निजे बार सावो तिनति बोसोराव जों चाकरि मारिनाय जि गनफान गतर फानो जे कोटा दंमोननि अब आं बार आं केबिनेट मिटिंआव मा कक साइ दङ ताबो जों आं उसगाबो जों सालायखा दिनै केबिनेट मिटिंआव आं अबरो क्वेश्चन दि साखा तिनति बोसोराव जों चाकरि मारिनाय ता जों बरको हम चाकरि माया हाजार लाख ता बेकार गै दङ बर कोनो भबिष्यत गरै बर पाराव गुरि दङ सामोन चित्रांलाय दंलायगो माने काम करि हिगानो जतनो एकटा बनि चिन्ता आलादा फाइ थाङो बनि काम करि मिलादो बरबो एंगेज माखाने जेखुनु सामबरम बनो जों माथे पानाय आबरन आं सालायखा गा आबां कयो ताबुक जों गोबांमा तीन डिपार्टमेन्टआव तीन सरकार चाकरि लय दंगो रनाय जों आबो पेपार खाइ दंगो आं तेतो साइथांका प्राय 15-20,000 चाकरि जों रेना बागै जों रेडिं दंगो बरबा आं जतनो कयनाय जानि ताखरनो कयनाय बिसिगानि बेकार चरेनो कयनाय नराव जाते सिंखला तांलायदि काहबा तंलाय ताखबाय ताखौ जाते हामजालायदि हामजामा बिसिंतै जों दफानो मोथां मानाय हामबायसै